Hello everyone, this is back to my channel. तो जाय गोदान बे channel subscribe and like comment share खालामनो दाबाव नायलांबाय थाजोबजासिम. मालान थिथि जाना थादोंलाय अखुस्लाव खानाखै. इयु गिदों माथो. इयु माथो नुदों नाय. हाय खिनाय मानसिफोरखौलाय मानो माबा फैबाय थानो? आं थांना फैनि र'. दानो फैगोन. उफ. जोंनि गामिनि लामाखौ देखायगोन आं जोंहा न'निफ्राय ओंखारबाय आरोना बे गामिनि लामा पाका लामाया माला जागोन मिथिया अन्थाइ बालि गारजोबनानै दोनदों सेनगोरबाय आयं जाखांबाय ओंखाम मा मैगं हा ओरैनोसानि माबाखौ नायाखैना आं मैना फिसाखौ मैना फिसा हा मैना फिसा नायनो फैदों आं मैना फिसा ओइला बिब' बिनानाव ओयो फैबाय आं लोमजाना दंमोनलै बेनिखायनो फैयाखैमोन मा नाम दिनथ'वाखै न एसा खरि जगोनथ' ओमफ्राय स्रिया नाया नायदों सान्दों दि था नोंसोरो आइसोनाव थांना बायनो र' ओइ जाबायना जाबाय ओंखाम इति थांना बायनो लां र' हा बिसानिखौ नुबाय आं गामिनि लामा आरो नायो ओमफ्राय नैबे साइडजों थांबा माने दखान मोनहैयो लोमजानानै गायाखैमोन बेनिखायनो मोनसेबो भिडिअ आपल'ड खालामनो हायाखै दिनैसो फैदों हस्पिटालनिफ्राय रानख्रबजोब्बाय नाय खैथा बिजि मारिजाखो आंनो मिथिया हिसाबानो गैया जि गियोलै बिजि होजानो ओमफ्राय आरो मुलि जानो होनबाथाय गबोफिनोसो मायबा रानख्रब जाजोब्बाय नायदों लामा होना बाइक सालायनायबासो बरिया नुगौमोनलाय কি কৰি আছে এই ভিতৰত কি কৰি আছা কেলা বহি পিয়া ললি হা ওই ভাত ওই পিয়া ললি কিবা এটো কি কয় 10 দিন মানে বেছি হোৱা নাই কিমান পৰিলে 28000 এৰ ইয়াত যাও मा खालामदों नोंसोरो ममा बिखुङा खामबाय थादो जि मा सिरि हा थालिर बियो माखौ नायदों थालिरखौ ना मानो नाय थालिरखौलाय बिराद गोलाव जादों मा नायदों नों हा ग्रेनेड बहा लगायबायना लगायनो हाया होननाय माथो ये क्या है टेक्नोलॉजी आंबो लानांसिगोन र' लागोन आं कालि फुजा बायबानो बायगोन आं हसामार एकदम माने आंनोबो नांगौ जे वाइफाइ लानानै भिडिअ आपल'ड खालामनांगौ ना स्पिडआवहा मा लायनो बे केमेरा हमदे मोजां हमदे गोलैगोन दे हमना ला दे गोरा हमदे माखौ अमाखौ ना फिसिनो हालिया ना मारनोसै दा नङा गालाजुलियावसो दुखान लांनो मा दुखान लांनो अमा बेपारि जासिगोन दुखान लानोलै दुखान डाइरेक्ट अमा दाननो ना दानो नांगौबा लाना थाङो डेलि अमा दानगोन केजिएफ 9 नि
गस्ला दामिना दामिलै मालाय गस्ला देखायनोसै आं माने नाम्बारफोरखौ टाइगार जों गरमाव गेला सुनानै ना देग्लासो खम खस्थ' मोनाखै बिसोरो दुगैनिफ्राय हा खस्थ' बनायना दोनदो